खान्थियाव दिखांनानै होनाय जादों। माथाइनि 5 बालाब 38 सिरिनिफ्राय 42 सिरिसिमखौ जों खोनासङो। नोंसोरो बे बाथ्राखौ खोनाबाय, मगननि नङै मगन आरो हाथाइनि नङै हाथाइ। आमथाय आङो नोंसोरखौ होनो, नोंसोरो गाज्रिजों दानांज्लायफिन। नाथाय सोरबा नोंसोरनि आगदा खावलायाव सोबाब्ला गुबुन खावलायखौ बिनि सिङै फिदिंनानै हो। आरो सोरबा नोंखौ गसर होनानै नोंनि सिङावनि गस्लाखौ लानो गोसो जाब्ला सायावनि गस्लाखौबो बिनो हो। आरो सोरबा नोंखौ ब्रा ब्रा सेवासे थांफा होब्ला बेजों सेवानै थांफा। सोरबा नोंनियाव माबाफोर बिब्ला बिनो हो। आरो सोरबा नोंनियाव सोलाव लानो हास्थायब्ला बिनो होआलाबा दाथा। जिसुनि मुङै आमेन। जों रोजाबनो बे लानानै बयबो जिरायदों। दिनैनि गाहाम बाथ्राखौ जों फरायनानै खोनानो मोनबाय। बे बाथ्राया जिसु ख्रिस्ट'आ संसाराव थानाय समाव गावनि सोलोंग्राफोरनि सिगाङाव बुंनाय बाथ्रा। बियो 5 अध्यायखौ फरायोब्ला प्रथम बारावनो फरायोब्ला जों मोननो हागोन। 5 अध्यायनि 1-2 बेवहाय फरायोब्ला मोननो हायो जिसु ख्रिस्ट'आ सोलोंग्रा हाजोआव गाखोलांदों आरो सोलोंग्राफ्रा बिनियाव ज' जादों। बे समाव बे बाथ्राखौ जिसु ख्रिस्ट'आ संसाराव दं समाव बुंदोंमोन सोलोंग्राफोरनि सिगाङाव। दिनै बे सोलोंग्राफोरनि सिगाङाव बुंनाय बाथ्राया जों इसोरखौ फोथायग्रा, जों सायख'जानाय ख्रिस्टियान गोथार रायतफोरनि थाखायबो दिनै जोंनि थाखायबो बुंजानाय बाथ्रा होननानै जोङो हमनानै लानि। दिनै बेवहाय जिसु ख्रिस्ट'आ होनदों, नोंसोरो खोनाबाय, मगननि नङै मगन, हाथाइनि नङै हाथाइ। फाल्था लानायनि बिसयसो जिसु ख्रिस्ट'आ सोलोंग्राफोरनि सिगाङाव फोरोंदों। फाल्था लानाय माने बदला लानाय। बदला लाफिननो नाङा। बेवहाय दिनैनि गाहाम बाथ्रानि मेन बाथ्राया बेवहाय हाबनानै दङ। अननायनि बाथ्रायानो बेवहाय हाबनानै दङ। जिसु ख्रिस्ट'आ मानोना गावनो अननायमोन, गावनो अननायखाय बे अननायनि बाथ्राखौनो गावनि सोलोंग्राफोरखौ मावजानो लुबैनानै बे बाथ्राखौ जिसु ख्रिस्ट'आ संसाराव थानाय समावनो बुंलांदों। जिसु ख्रिस्ट'खौ फोथायग्राफ्रा जिसुआ जेरै अननाय, बेबादि अननाय गोसोजों जों ख्रिस्टियानफ्राबो जिउ खांनो नांगौ, जिउ लामा हान्थिलांनो नांगौ। बेनि थाखाय बेवहाय सिगाङावनो बे बाथ्राखौ लिरनानै गालांखादोंमोन। गोजाम रदायाव नायहरोब्ला जों मोननो हायो। गोजाम रदायनि समाव जेरै होनदों, नोंसोरो खोनाबाय, मगननि नङै मगन, हाथाइनि नङै हाथाइ। गोजाम रदायनि समावहाय माने उल्था खालामफिननाय। सोरबा सोरनिबा हानि खालामब्ला बिनि हानि खालामनायनि बदलै हानि खालामफिननाय। बेखौ नायोब्ला मोननो हागोन ओंखारलांनायनि 21 अध्याय 12 पद आरो 23 आरो 24-25 पदआवहाय बेवहाय मालायनि हानि खालामोब्ला माबायदि हानि खालामफिनजायो बेनि बिसयैहाय लिरनाय दङ। सासे मानसिया सोरखौबा बुनानै सिथारफ्लाङोब्ला सिथारजाफिननो नांगौमोननो गोजाम रदायनि आमोलावहाय। आरो सोरबा मानसिया सोरनिबा मेगनखौ माबा मोनसे दुखु होयोब्ला बेबो बेबायदि खालामजाफिननांगौमोन। आरो सोरनिबा हाथाइखौ माबा मोनसे खस्थ' होनानै बे सैहोयोब्ला आरो बेबादिनो बेबो सैहोफिनजानो नांगौमोन बै गोजाम रदायनि समावहाय। आरो 22 पदनि 1 पदआव लिरनाय दङ, सोरबा मानसिया सोरनिबा मोसौफोरखौ खावनानै सिथारफ्लाङोब्ला मासेनि बदल माबा होनांलायनाय 22 अध्यायनि 1 पदआवहाय दङ। दाय होफिननांनायनि आयेनफोर, बै गोजाम रदायाव बे आयेनफोरा दङमोन। सोरबा सोरखौबा बुयोब्ला बुफिननाय, सोरबा सोरखौबा माबा मोनसे अंगफोरखौ हानि खालामोब्ला बेबो एकदम उल्था खालामफिनजाथारनांगौमोन। नाथाय बेखौहाय जिसु ख्रिस्ट'आ होनदों, नोंसोरो खोनाबाय, मगननि नङै मगन, हाथाइनि नङै हाथाइ। नाथाय आङो नोंसोरखौ होनो, नोंसोरो गाज्रिजों दानांज्लायफिन। जिसु ख्रिस्ट'नि फोरोंनाया बेबायदिसो। बे संसाराव सोरबा गाज्रिया जों ख्रिस्ट' फोथायारिफोरजों नांज्लायोब्ला, माबेबा मोनसे गोरोन्थि जानानै नांज्लायनायफोर जायोब्ला जोङो बे गाज्रिफोरजों जों उल्था जों नांज्लायफिननो नाङा। उल्था जोङो बेजों
नांज्लायफिननो दाय होफिनलायनो जोङो नाङा। जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ बेखौ मावनो थाखाय फोरोंबाय आरो बेवहाय ओरैबायदि फोरोंबावदों, जोबोद गिदिर बाथ्रा बेयो। सोरबाथ' रागा खरा मानसिफ्रा बेबायदिखौ मावनो हाखानाय नङा। दिनैनि गाहाम बाथ्राया जोबोद गिदिर दै जोंखौ मावनो थिननाय बाथ्राया। जिसु ख्रिस्ट'खौ फोथायग्रा, इसोरखौ गिग्रा आरो अननाय गोसो थाब्लासो जोङो बे गाहाम बाथ्राखौ मानिनो हागोन। दिनैनि गाहाम बाथ्राखौ बेखौनो जिसु ख्रिस्ट'आ मानिजानो लुबैनानै गावनि सोलोंग्राफोरनि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंलांदों आरो जों बेखौ मानिथारखानांगौ। सोरबा जोंनि आगदा खावलायाव सोबायोब्ला एकदम उल्था बे आगसिखौ फिदिंनानै होनांगौनो। माने नों आंखौ सोबाबाय आंखौ सोबाफिननो बेबायदि जों मावनो मोना। नों आंखौ बुबाय आं नोंखौ बुफिननो बेबायदि जोङो बुफिननो मोना। जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ फोरोंबाय उल्था नोङो गुबुन खावलायखौबो फिदिंनानै हो। जोङो मालाबाबो जों ख्रिस्ट' फोथायारिफ्रा जों बदला जों खालामफिननो मोना, खालामफिननो नाङा होननानै जिसु ख्रिस्ट'आ जोंनो फोरोंबाय आरो जोङो बेखौ मानिथारनांगौ। सोरबा जोंखौ बुयोब्ला बेखौ होसो होसो बुफिननांगौ। बेयो जोंनि जिबनाव थानो नाङा, जोंनि आखुआव बेयो थानो नाङा। सोरबा नोंखौ गसर होनानै नोंनि सिङावनि गस्लाखौ लानो गोसो जाब्ला सायावनिखौबो हो होननानै बुंबावबाय। बेवहाय आं गोजाम बे बाइबेलाव गसर होनाय मोन्दों, नाथाय फिसा बाइबेलाव आङो नायनानै मोन्दों सोरबा नोंखौ बिजिरसालियाव लांनानै नोंनि सिङावनि गस्लाखौ बियोब्ला सायावनि गस्लाखौबो हो होनदों। बिजिरसालियाव लांनानै नोंखौहाय बिसार खालामनानै नोंनि सिङावनि गस्लाखौ बियोब्ला सायावनि गस्लाखौबो हो होनदों। बेबो जोंनि थाखाय जोबोद गोब्राब। सिङावनिखौनो बिबाय आरो सायावनिखौ होबावनांगौ। नाथाय जिसु ख्रिस्ट'नि थिननाय बायदिब्ला जोङो बेखौ मावथारनांगौ। आरो सोरबा नोंखौ ब्रा ब्रा सेवासे थांफा होब्ला बेजों नोङो सेवानै थांफा होनदों। जोंखौहाय सोरबा माबेबा मोनसे खामानिनि थाखाय सेवासे थांफा होबायब्ला सेवानै थांफानांगौ। आरो सोरबा नोंनियाव माबा मुवाफोर बिब्ला बेनो हो आरो सोरबा नोंनियाव सोलाव लानो हास्थायब्ला बेनो होआलाबानो दाथा होनदों। जोंनियावहाय जोङो ख्रिस्ट' फोथायग्रा, इसोर गिग्रा मानसिफोरनियावहाय समावहाय गोबां गैयि मानसिफ्रा गोबां मुवाफोरखौ गावनाव गैयिखाय बिफैयो। माबेबा मुवाखौ जोंहा दङ, आग्लाय बिग्लाय दङ, नाथाय सोरबा गैयिया आंनावहाय बे मुवाखौ बिफैयोब्ला आङो बेखौ बेनो होनो नांगौ। आरो सोरबा गैयि मानसिया नोंनियावहाय सोलाव बिफैयोब्ला बेनो सोलावखौ होआलासिनो दाथा होनदों। बे सोलाव बिनाय आरो गैयि मानसिनो नोंनियाव माबा बिनाय समाव नोङो होयोब्ला मा मोनगोन बेखौ जोंनि बोसोन बिजाबाव नायोब्ला जों मोननो हायो। बोसोन बिजाबनि 19 पदआवहाय होनो खावरियाफोरनो नोङो दान होयोब्ला नोङो फोरबुनो होनाय जागोन। फोरबुआ नोंनो होफिनगोन। जेब्ला जोङो सोरबा गैयै मानसिया जोंनियावहाय माबा आंनि दंनाय मुवाफोरखौ एसे बिफैथ'योब्ला आंहा जोबोद खस्थ' जादों, आमोखि आंहा बेबायदि अभाब जादों, आंनो नोंनि दंनायखौ एसे हरथ'दो होननानै बियोब्ला जोङो हरालासेनो जोङो थानो नाङा। जोंहा जुदि दङब्ला जोङो बिनि बिनायाव बेखौ जोङो होनो नांगौ। बेबायदि जोङो हावरियाफोरनो जोङो दान होयोब्ला फोरबुनोनो होनाय जोंहा जागोन। आरो फोरबुआ बे दान होग्राफोरनो, सोलाव होग्राफोरनो फोरबु इसोरा आग्लाय बिग्लाय बोरखौ होफिनगोन। सोरबा गैयै मानसिखौ सहाय होनायाव माब्लाबाबो थोयै जाथारा, फोरबु इसोरानो बोर होफिनखायो। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ दिनै बेवहाय जोंनो फोरोंबाय, जोङो सोरबा गैयै नुब्ला, सोरबा नोंनियाव माबा बियोब्ला जोङो बेखौ होनो नांथारगौ। आरो दिनैनि गाहाम लाइजामा जोंनो फोरोंदों, आङो गोलाव बुंनाय नङा, गाहाम लाइजाम गोथार लाइजामा जोंनो फोरोंदों जुदायारि आरो आयेननि बिसय।
बेवहाय जिसु ख्रिस्टआ जों ख्रिस्टियानफ्रा जिसुनि सोलोंग्राफ्रा इसोरखौ गिग्रा फोथायग्राफ्रा जोङो अननाय गोसो लानानै जिसु ख्रिस्टनि थिननायफोरखौ जोङो मानिनांगौ बेखौहाय जोंनो फोरोंबाय मानोना जोङो मानो मानिनांगौ जिसु ख्रिस्टआनो जोंखौ अनग्रोबाय जिसु ख्रिस्टआ जोंखौ अनग्रोबाय गावनि बेसेन गोसा जिउखौ कालभारि क्रुसाव होनानै जिउ बावनानै थैनानै बियो जोंखौ पापनिफ्राय थैनांगौनिफ्राय बायग'बाय बेबायदि एसे गिदिर जिसु ख्रिस्टनि अननायखौ जोङो मोननायखाय जोङो गुबुनफोरखौबो जों अननो नांगौ नाथाय नैबेवहाय जोंनो गोथार लाइजामाव दिनै फोरोंदों जुदायारिफोर आरो आयेननि बिसय बेवहाय जुदायारिफोरखौ सोंखारिनाय बायदि आङो आंनि उन्दै मेलेमजों आङो बुजिदों पाउला जुदायारिफोरखौहाय एसे सोंखारि हरदों जुदायारिफ्रा ओरैबायदि मोननो बिसोरो आयेनखौ मिथिगौ बिसोरो इसोरखौ लानानै गोग्गा खालामो आयेनाव बिसोरो सोनारो आरो बिसोरो ओरैबायदि मोननो बिसोरो गावसोरखौ जेबो रोङैफोर मिथियैफोरनि फोरोंगिरि आरो गावसोरखौ दैदेनग्रा आरो खोमसियाव थानायफोरनि स्रां होननानै बे जुदायारिफ्रा गावसोरखौ बेबायदि सानोमोननो नाथाय बिसोरो गावसोरखौ बेबायदि सानो आरो बिसोरो गावसोरनो आयेनफोरखौ सिफायोबो आयेनखौ लानानै बिसोरो गोग्गा खालामो नाथाय इसोरनि आयेनफोरखौ सिफायनानै बिसोरो इसोरखौ लाजि फोनाङो बिसोरो माबायदि मोनदों दय फरायनायावनो बुजिखादों बिसोरो मालायखौ सिखाव दाखाव होनो नाथाय गावसोरनो खावो बिसोरो मालायखौ जिनाहारि दाख्लाम होनो नाथाय गावसोरनो खालामो आरो बिसोरो मुर्तिखौ दाखुलुम होनो गावसोरनो मन्दिरफोरखौ लुथियो होनदों जुदायारिफोरखौहाय बेवहाय बेबायदि एसे रायदों आरो पाउला दिनै बे जुदायारिफोरखौ रायनाय बाथ्राजों जोङो एसे जोङो गाव गावखौ जोङो हमदांनानै लायो बे दानि आथिखालनि दैनन्दिन ख्रिस्टान जिबन लामा हान्थिनायाव जुदायारिफोरखौ मानो रायखो मानो बेवहाय सोंखारिखो बिसोरो आयेनखौ लानानै गोग्गा खालामो नाथाय इसोरनि आयेनखौ सिफायनानै बिसोरो लाजि फोनाङो दिनै बै जुदायारिफोर बायदि जों सायख'जानाय ख्रिस्टियान फोलेरफ्रा जोङो जानो नाङा आयेनाव जोंखौ जेखौ मानिनो फोरोंबाय बेखौ जोङो मानिनानै जोङो थाबायग्राफोर जिउ खांग्राफोर जोङो जानि जोंनि गोथार बिजाबावहाय जोंखौ मानिनो फोरोंनाय आयेनफोर दंखायो देरसिन हुकुमफोर आरो जि हुकुमफोर बेखौ जोङो हुदा बिजाबाव जोङो नायोब्ला जों मोननो हायो उन्दैफ्रानो मिथिखागौ देरसिन हुकुमा मा आरो जि हुकुमा मा जायफ्रा सानडे स्कुल हाबो बिसोरखौ मिथिखागौ जोङो बे देरसिन हुकुम आरो जि हुकुम आरो बे देरसिन हुकुमनि गेजेराव नैनि हुकुमा खाथिनि मानसिखौ गावखौ बायदि अननाय दिनैनि गाहाम बाथ्राया बे अननायनि बाथ्रायानो हाबनानै दङखाय बे खाथिनि मानसिखौबो जों ख्रिस्टियान फोथायारिफ्रा जों अननो नांगौ मानो होनबा जोङो बे दैनन्दिन जिबन संसार लामा जों हान्थिनायावहाय दानि बे संसाराव जों ख्रिस्टियान जिबनखौ लानानै जिउ लामा हान्थिनायाव बेबायदि मानसिफ्रा जोंनि मोखाङाव समाव नुजाफैखागोन समाव जोंजोंहाय गाज्रिफ्रा माब्लाबा समाव नांज्लायगोन जोङो बे समाव जोङो नांज्लायफिननो नाङा आरो सोरबा जोंखौ माब्लाबा दाय मोनोब्ला माब्लाबा समाव जोंखौ सोबागोन डाइरेक्टलि सोबायाब्लाबो जोंखौहाय खोथा बाथ्रा दुखु होनायनि गेजेरजों जोंखौहाय बबेबा समाव सोबानायनि समान जोंखौहाय बुंगोन गोसो गाबहोगोन बबेबा समाव बेबायदि समाव जों उल्था बेखौहाय जों गोसो गाबफिननो नाङा गोसो गाबफिनहोनो जोङो नाङा दिनैनि गाहाम बाथ्राया बेखौनो जोंनो फोरोंदों जों माब्लाबाबो जों जिसुखौ फोथायग्रा जानायखाय जों उल्था आखल खालामफिननाय गोसो जोंनियावहाय थानो नाङा बे जि हुकुमफोरखौ जोङो मानिग्राफोर जोङो जानो नांथारगौ जों ख्रिस्टियानफ्रा जेरै बै जुदायारिफ्रा बिसोरो आयेनखौ लानानै गोग्गा खालामो नाथाय बे आयेनखौनो बिसोरो सिफायनानै इसोरखौ लाजि फोनाङो बेवहाय आङो बेजोंहाय रिजायनो हास्थायदों मा जोङो दिनै ख्रिस्टियान फोथायारिफोर जानानै जोङो इसोरनि आयेनफोरखौ जोङो सिफायनानै
इसोरखौ लाजि फोनांग्राफोर जोङो दाबो जोङो जानानै दङ नामा? जोङो बे दानि मुगायाव जोङो इसोर फोथायारिफोर जानानै जोङो गावखौहाय जोङो दिनैनि गोथार लाइजामनि गेजेरजों जोङो दांग्रोमनो नांगौ। बै जुदायारिफ्रा जेरै गावसोरखौ एकदम बिसोरो गोजौसिन थाखोआव थानाय गोरोंसिन मिथिसिनगौ होननानै बिसोरो सानोमोन, नाथाय बिसोरो आयेनखौनो मानियामोन। जिसु ख्रिस्ट'नि हुकुम आरो आयेन मसेनि गेजेरजों जोंनो जि हुकुम, बे हुकुमफोरखौ दिनै जोङो मिथिबाय, बेखौ जोङो मानिनानै थाबायग्रा ख्रिस्टियानफोर जोङो जानि। बे इसोरनि हुकुमफोरखौ मानिग्रा ख्रिस्टियानफोर जुदि जों जायोब्ला जोङो मा होनो बे संसाराव जोङो गोबाव जोरगोननो, जोङो बोर मोनगोन। बै हुदा बिजाबनि 6 अध्याय 4 पदआव नायोब्ला जोङो मोननो हायो बे हुकुमफोरखौ मानि थाखाय जों मानिनो नांगौ। इसोरनि हुकुमफोरखौ जों मानिग्रा जायोब्ला जोङो बोर मोनो आरो उन्नति जायो आरो जोंखौहाय इसोरा मा होनो फिरि बोर होयो। ओंखारलांनायनि 20 अध्यायनि 5 पदमोन नामाथाय, आङो बेखौ नट खालामनानै लाबोआखै। ओंखारलांनायनि बिजाबाव 20 अध्यायखौ जों नायोब्ला मोननो हाखायो जि हुकुमखौ बेयावहाय लिरनानै जोंनो होदों। जेब्ला जों इसोरनि हुकुमफोरखौ जोङो मानिग्रा जागोननो, बिसोरखौ इसोरा फिरि बोर होयोनो। बेनिखायनो बै जुदायारिफोरखौ जेरै सोंखारिदों, बिसोरो गावसोरो मालायखौ दाखालामहोनो गावसोर खालामो, मालायखौ मानिनो फोरोङो गावसोर मानिया। बेबायदि जेन' जों जाया। बे दानि गोब्राब मुगायाव जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो थख' मानिग्रा, बिनि बोसोननि सिङाव थाग्राफोर जोङो जादिनि। मानोना जिसु ख्रिस्ट'नि फैनाय दिना खाथिनिफ्राय खाथिसिन जाबोखाबाय आरो बोथोरा गोब्राबनिफ्राय गोब्राबसिन फैगासिनो दं जोंनि मोखाङाव। जोङो बेवहाय रंजा बाजा दिनैहाय जों नोंथांमोनजों इसोरखौ खुलुमनो सिबिनो खाबु मोनदों, नाथाय गोबां मानसिफ्रा बेबायदि गिर्जा हाबनो खाबु मोनाखै। मणिपुरनि घटनाखौ नायहरोब्ला मोननो हायो बिसोरो जोबोद गोदाव सोराव जानानै दं, जोबोद खस्थ'आव दङ। इसोर फोथायग्राफोर जानानै बिसोरो गिर्जा न'फोर सावजानानै बेबायदि ज' मोजां इसोरखौ खुलुमनो खाबु मोनाखै। जोङो नाथाय बेबायदि मोजां खाबुखौ मोननो हादों। बेनिखायनो बेबायदि खाबुखौ इसोरा जोंनो होनायखाय जोङो इसोरखौ साबसिनै जोङो फोथायग्रा जादोनि, इसोरखौ जोङो साबसिनै गिग्रा जादोनि, इसोरनि हामजानाय बादि जिउ खांग्राफोर जोङो जादोनि, जेन' जोङो जोबनाय सानाव इसोरजोंहाय जोङो बै सोरगो रायजोआव जिसु ख्रिस्ट'नि खनैनि फैफिननायाव जेन' जों बयबो थांफानो मोननाय बायदि जोङो अनज्लायनायखौ जोङो बांसिनै जोङो गोसो होनि। दिनैनि गाहाम सास्थोरा जोंनो बेखौनो फोरोंदों। बदला लानाय, फाल्था लानाय बेफोरखौ जोङो गोसोआव लायालासेनो जिसु ख्रिस्ट'आ जेरै जोंखौ अनबाय, जोंबो गावजों गाव अनज्लायनो जोङो नाजादों आरो जोंखौहाय होनखादों, नोंसोरो गावजों गाव अनज्लायोब्ला बेजोंनो मिथिगोन नोंसोरो आंनि चेलाफोर होननानै। बेयो जहननि 15 अध्याय 29 पदमोन नामाथाय, आंनि बुंनाया बाथ्रायावनो दङ बे बाथ्राया। नोंसोरो गावजों गाव आङो नोंसोरनो मोनसे गोदान हुकुम होयो, नोंसोरो गावजों गाव अनज्लायदो। नोंसोर गावजों गाव अनज्लायोब्ला बेजोंनो नोंसोरो मिथिजागोन नोंसोरो आंनि चेलाफोर होननानै। आंनि बुंनाया बुजिगासिनो दंसो। दिनैनि गाहाम बाथ्राया जोंखौ अननायनि हाबा मावनोनो दिनैहाय जोंखौ फोरोंबाय। बेनिखायनो जोङो बे गोब्राब संसाराव जोङो इसोरखौ साबसिनै गिनानै फोथायनानै खुलुमनानै सिबिनानै बिनि बोसोनखौ मानिनानै जोङो अनज्लायनो जोङो नाजादोनि आरो बे रन्नगर मण्डलिया दिनैसिम जेरैबायदि इसोरखौ फोथायनानै दङ बेनिफ्राय दावगालांनो हाथों, फोथायनायाव गोख्रोंसिन जालांनो हाथों। इसोरखौ गिनायावनो होन, फोथायनायावनो होन, खुलुमनायावनो होन, बिनि हाबाफोरखौ मावनायावनो होन, गासै बिथिङावनो बे रन्नगर मण्डलिया जौगालांनो हाथों। दिनैसिम जेरैबायदि इसोरखौ फोथायनानै दङ, इसोरा बिसोरनो नोंसोरनि जिबनाव आग्लाय बिग्लाय बोरखौ होनानै दैदेनलायथों। आङो जोबथारनायाव मोनसे पदखौल' होनो हास्थायदों। जोङो जिसु ख्रिस्ट'नि बोसोनखौ मानिनोब्ला जोङो इसोरनि गोथां बाथ्राफोरखौ जोङो ध्यान खालामग्राफोर जोङो जानांगौ। इसोरनि बाथ्राया जोंनि गोसोफ्राव थानांगौ। जेरै
जसुआखौ बुंदोंमोन जसुआनि 1 अध्यायावहाय फरायोब्ला जों मोननो हायो बेयाव लिरनाय बादि मावनो थाखाय नोङो हर सान ध्यान खालामदो होननानै जसुआखौ बुंदों 1 अध्यायनि 6निफ्राय 8 पदसिमखौ फरायनानै आङो फोजोबनोसै जरगोरा आरो गोहो गोनां जादों मानोना आङो जे हादरखौ बिसोरनो होनो सानखाबाय बिसोरनि आजौ आजैफोरनि सिगाङाव समाय लाबाय नोंसोरो बे मानसिफोरखौ बे हादरनि वारिस खालामगोन आंनि लें मसेनि होनाय गासै आयेन कानुनफोरखौल' साबधानै मानिनानै जरगोरा आरो गोहो गोनांल' जादों नोङो बेनि आयेनफोरखौ मोनसेखौबो नागारनो नाङा नोङो जेरावनो थांगोन बेयावनो मोजाङै देरहागोन फोरबोखौ खुलुमनायाव नोङो लागारबो बे बिजाबखौ फरायफ्लायदो नोङो बे आयेननि बिजाबाव लिरनायखौ मानिनानै बेयाव लिरनाय बादि मावनो थाखाय सान हर देहेन खालामदो अब्लासो नोंहा गासै खामानिफोराव उन्नति जागोन आरो देरहाफ्लायगोन आङो दिनैनि गाहाम बाथ्राखौ जोबथारनायाव बेखौल' बुंनो हास्थायबाय जेरै जसुआखौ बुंदों जे मसेनि गेजेरजों जे आयेन हुकुमफोरखौ होबाय बे हुकुमफोरखौ मानिनो थाखाय नोङो सान हर देहेन खालामनो होनदों बे गोथार बिजाबखौहाय सान हर देहेन खालामनानै बेयाव लिरनाय बायदि मावनो थाखाय नोङो मा होनो देहेन खालामनो नांगौमोन सान हर अब्लासो जोङो गासै खामानिफोराव उन्नति जागोन आरो देरहाफ्लायगोन बे आल्था लानाङै बाथ्राफोरखौ जोङो इसोरनि बाथ्राया जोंनि गोसोआव थाब्लासो जोङो फाल्था लाफिननो जोङो गोसो जानाय नङा सोरबा जोंखौ बुब्लाबो जों बुफिननो गोसो जानाय नङा सोरबा जोंनियाव बियोब्ला जों होनो गोसो जागोन सोरबा जोंनियाव सोलाव बिब्ला जोङो बेखौ होआलाबानो जोङो थानाय नङा बे इसोरनि बाथ्राया जुदि जोंनि गोसोआव थायोब्ला अब्लासो जोङो बे हुकुमफोरखौ मानिब्लासो जोङो यीशु ख्रीष्टनि होननायफोरखौ जों मानिनानै संसाराव जोङो साफा आदर्श ख्रिस्टियानफोर जों जानो हागोन दहाय जोंनि गोथार लाइजामाव जोङो फरायनो मोनबाय बिसोरो जुदायारिफ्रा गावसोर गुबुनखौ मानिनो थोनोमोननो गावसोर मानियामोन नाथाय जों बेबायदि जानो हाया जों गावनो मानिग्रा जानि अब्ला जोंनि बे मानिनायखौ नुनानै गुबुन जायफ्रा मिथिया दिनैनि गाहाम बाथ्राखौ गोलाव बुंनो सानाखै आंनि बुंनायाव गोबां गोरोन्थि जालांबाय खोमादों अननानै आंखौ निमाहा खालामदो जायफ्रा बाइबेल ध्यान खालामग्रा बिसोरो बाइबेल फरायनायनि गेजेरजोंनो दिनैनि गाहाम बाथ्राया जोंखौ मा फोरोंदों बेखौ सोरबा न'आव फरायनानैनो बुजिग्रोखायो आङो बेनिखायनो गोलाव बुंनो सानाखै आंनि बुंनायाव गोबां गोरोन्थि जालांबाय खोमादों अननानै आंखौ निमाहा खालामदो आरो जाखिनि जाबाय बेखौ गोसोआव लानानै जों बयखौबो इसोरनि बोसोनखौ मानिनानै हुकुमखौ मानिनानै इसोरखौ गिनानै बांसिनै बेखौ फोथायनानै बिनि बोसोन बादि जिउ खांनानै बे गोब्राब संसाराव इसोरनि हामजानाय बायदि नोंगौ जों ख्रिस्टियान जिबन खांग्राफोर जानो थाखाय दिनैनि बाथ्रानि गेजेरजों बे रन्नगर मण्डलियारिफोरखौ आरो जों बयखौबो बोर होथोंसै यीशु ख्रीष्टनि मुङाव